अरेम उटा इउनाइटेड स्टेट उटा भेलि इउनिभार्सिटियाव 2025 मायथाइनि सेप्टेम्बर दाननि 10 खालाराव चार्ली कार्कखौ गावथारदोंमोन। जेहेतु चार्ली कार्कआ थैनानै थांबाय एबा गावथारजाबाय, बिनिनो मोनसे फिउनारेल फारिलाइ प्रग्राम लादोंमोन सेप्टेम्बरनि 21 खालाराव। बे जाहैबाय थांनाय सानडेआव। चार्ली कार्कआ मानो थाखाय थैनो गोनां जाखो बेखौ नोंथांमोना अलरेडि आंनि भिडिअ मोननो हाखाबाय। जायफोरा नायबाय थायो नोंथांमोना मोनथिखादों जे बोरैहाय थैखो। चार्ली कार्कआ जाहैबाय सासे आमेरिकान राइट विं पलिटिकेल एक्टिभिस्टमोन आरो बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुङोमोन आरो बेजोंनो लोगोसे जिसु ख्रिस्टनि बोसोनफोरखौबो गोबां मानसिफोरनो होयोमोन। नाथाय बिथांखौ 10 सेप्टेम्बराव गावथारबाय। दा अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों आङो मा बाथ्राखौ लाबोनो नागिरदों, मा बाथ्राखौ बुंनो नागिरदों, स्पेसियेलि बे जाहैबाय थांनाय सानडेआव जि फिउनारेल फारिलाइ जानानै थांदोंमोन, जोबथा आरज गिर्जा जानानै थांदोंमोन। बेनिनो बे फारिलाइयाव चार्ली कार्कनि बिसि एरिका कार्कआ माखासे गोबां सोलोंनांगौ बाथ्राफोरखौ बैयावहाय बेखेवना होबाय, बुंनानै होबाय। दा बै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना दिन्थिग्रोनो हास्थायदों, नोंथांमोना बेखौ नायग्रोदो आरो बिनि उनाव आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंहैसिगोन जे एरिका कार्कनि बुंनाय बाथ्राखौ जोंबो जेन सोलोंनांगौ। मानोना बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ स्वयं गावनि खुगाजों बुंदोंमोन आरो बे बुंनायखौ एरिका कार्कआ बुंफिनदों एबा एरिका कार्कआबो बुंदों। दे अब्ला चार्ली कार्कनि बिसि एरिका कार्कनि फिउनारेल प्रग्रामाव बुंनाय जिथु बाथ्राफोर बेखौ नोंथांमोना एसे खोनासंदो। बाथ्राखौ बेयाव बुंनो नागिरदों बे जाहैबाय इंलिश रावाव जागोन, अब्लाबो नोंथांमोना नायदो आरो जोबनाय फारसे आं बे गासैखौबो बेखेवनानै हैगोन। My husband Charlie, he wanted to save young men just like the one who took his life. That young man on the cross, our Savior said, "Father, forgive them, for they not know what they do." That young man, I forgive him. अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसाफोर, जि भिडिअ दङमोन बे भिडिअआ प्राय आधा घन्टा एबा 30 मिनिटनि भिडिअमोन आरो 30 मिनिटनि थाखाय चार्ली कार्कनि बिसि एरिका कार्कआ स्पिच होदोंमोन। आरो बे स्पिच होनायाव, बे बाथ्रा बुंनायाव बयनिख्रुइबो आशीर्बाद गोनां बाथ्रा, सोलोंनांगौ बाथ्राया जादों जाहैबाय एरिका कार्कनि बिसायखौ चार्ली कार्कखौ बे सेप्टेम्बर मासनि दाननि 10 खालाराव गावथारदोंमोन आरो बिनिनो फिउनारेल प्रग्राम हिसाबै 21 सेप्टेम्बराव थांनाय सानडेआव खालामदों। एरिका कार्कआ गासै गोबां बाथ्राफोरखौ बुंबाय, गावसोर हौवा हिन्जावनि गेजेराव बोरै सोमोन्दो दङमोन, बोरै थांनानै दङमोन आरो चार्ली कार्कआ बोरै खामानि मावदोंमोन, जिसु ख्रिस्ट'नि माबायदि खामानि मावदोंमोन, बेफोर गासैखौ बिथाङा बे भिडिअ बुंदोंमोन। दा फैयै फैयै चार्ली कार्कखौ 10 सेप्टेम्बराव गावथारबाय। दा एरिका कार्कआ बै गावथारगिरिनि थाखाय मोनसे बेबायदि स्टेटमेन्ट होबाय आरो बे स्टेटमेन्टआनो जादों, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला क्रुसाव दङमोन, आफा बिसोरखौ निमाहा हो, बिसोर जेबो मोनथिया होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। थिग बेबायदिनो एरिका कार्कआबो बुंबाय जे जाय गावथारग्रा रबिनसन टेलर होननाय, जायआ
चार्ली कार्कखौ गावथारदोंमोन बे जाहैबाय गावथारगिरिनि मुङा जाहैबाय रबिनसन टेलर होननाय बिथाङा गावथारदोंमन आरो बिथांखौनो एरिका कार्कआ बुंबाय जे आङो बिखौ निमाहा होबाय होननानै गाबै गाबै एरिका कार्कआ बुंदों जे आङो बिखौ निमाहा होबाय फोरबुआ जेरै निमाहा होनो थाखाय जोंखौ फोरोंदों आंबो रबिनसन टेलरखौ निमाहा होबाय होननानै एरिका कार्कआ बुंबाय आरो बे स्टेटमेन्टआ बे बाथ्राया बैयाव जिरायनाय बयखौबो मेगन मोदै गहोदों आरो आखाइ खबदों आरो इसोरनि महिमा जाथों होननानै बयबो आखाइ खबबाय जिसु ख्रिस्टनि रायजोआ बांथों होननानै आरो बे स्टेटमेन्टखौ दिनै गोबां मानसिफोरा भाइरेलबो खालामदों गोबां मानसिफोरा बेखौ शेयारबो खालामदों आरो बिनिफ्राय सोलोंनांगौ माखासे बाथ्राफोरबो दं अनजाग्रा नायगिरिफोर जोंबो दिनै बेयावखायनो आङो दिनै बे भिडिअखौ लाना फैनायनि गुबै जाहोना जेन जोंबो बावनानै थाङा एरिका कार्कआ गावनि सुथुर सोरबाया सानगौमोन बेखौ सुथुर होननानै मानोना बिथांनि हौवाखौ रबिनसन टेलरा गावथारदोंमोन आरो बै गावथारगिरिखौ सुथुर होननानै हयथ' खिथेर लागौमोन जे जि आयेन सायनाय जि सरकारनि नियम खान्थिफोर दङ हयथ' बिखौ फासि हो होननानै दाबि खालामगौमोन गोबां बाथ्राफोर बुंगौमोन हयथ' बेबायदि जागौमोन नाथाय एरिका कार्कआ जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोननायखाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय जिसु ख्रिस्टनि बोसोनफोरखौ मानिदों जिसु ख्रिस्टआ जेरै फोरोंदों दा बेयावहाय माखासे बाइबेल बोसोनफोरखौ गोसोखांहोनो हास्थायदों लुकासनि 6:27 आरो 28 सिरिया ओरैहाय बुङो नाथाय आंनि बाथ्राखौ खोनासंग्राफोरखौ आङो होनो नोंसोरो गावसोरनि बिसारुफोरखौ अन आरो जायफ्रा नोंसोरखौ सै खालामो बिसोरनि सायाव गाहामखौ माव जायहा नोंसोरखौ सावहोयो बिसोरखौ बोर हो आरो जायफ्रा नोंनि जेंना इनाय मावो बिसोरनि थाखाय आरज खालाम दिनै जायफोरा जोंखौ मुगैयो नोंथांखौ मुगैयो सोरबा सुबुंखौ मुगैयो इसोरनि बोसोना जिसु ख्रिस्टआ जोंखौ मा बुंदों बिसोरखौ निमाहा हो बिसोरनि थाखाय आरजसो खालाम होननानै बुंदों आरजसो खालाम दा दिनै एरिका कार्कआ बेखौनो मावदों कलसियारि 3:13 सिरि गावजों गाव सैज्लाय आरो नोंसोरनि सोरबाया सोरनिबा जेंना दाय मोनब्ला निमाहा होज्लाय फोरबुआ जेरै नोंसोरनि दायफोरखौ निमाहा होदों बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव निमाहा होज्लाय एरिका कार्कआ दिनै बेखौनो मावबाय रबिनसन टेलर जायहा गावनि हौवाखौ गावथारदोंमोन एरिका कार्कनि हौवाखौ गावथारदोंमोन एरिका कार्कआ निमाहा होबाय मार्कुसनि 10:25 सिरि जेब्ला आरज खालामनो गसङो अब्ला नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दंब्ला नोंसोरो बिनो निमाहा हो अब्लानो सोरगोआव थानाय नोंनि बिफायाबो नोंसोरनि गोरोन्थिखौ निमाहा होगोन अनजाग्रा नायगिरिफोर एरिका कार्कआ गावनि बिसायखौ गावथारग्रा गावथारगिरिखौ निमाहा होदों मानोना जिसुआ फोरोंदों जिसुआ बुंथारदों बे बाथ्राखौ फोरोंथारनाय बाथ्रा जे गावनि सुथुरफोरखौ निमाहा हो होननानै जुदि निमाहा होआब्ला बोरै आरज खालामनो जिरायगोन बोरै जों आफानिफ्राय जोंबो निमाहा मोनगोन मानोना बेयाव बुंदों जेब्ला आरज खालामनो गसङो जेब्लानो आरज खालामनो गसङो अब्ला नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दंब्ला सोरनिबा जेंना साननाय दङब्ला जों निमाहा होनांगौ जों जुदि सुथुरखौ निमाहा होनो हायाब्ला सुथुरखौ जुदि जों निमाहा होआब्ला जों माबायदि आरज खालामगोन जोंनि गोसोआव मोनसे बिस थाबाय थागोन जोंनि गोसोआव सोरां थानाय नङा खोमसिया थाबाय थागोन आरो खोमसिया थाबाय थायोब्ला जों माबायदि आरज खालामनो आरो जोंनि आरजखौ इसोरा खोनासङो अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर एरिका कार्कनि जि स्पिच होनाय जि बाथ्रा बुंनाय आरो जि खामानि मावनाय बे खामानि मावनाय आरो बे बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय नङाने जोंनि थाखाय सोलोंनांगौनि बाथ्रा नङाने अनजाग्रा नायगिरिफोर एरिका कार्कआ सोरनि बाथ्राखौ लानानै बे खामानिखौ मावनो हाखो गावनि सुथुरखौ निमाहा होनो हानाया गावनि हौवाखौ गावथारग्रा सुबुंखौ व्यक्तिखौ निमाहा होनो हानाया सोरनि थाखाय निमाहा होनो हाखो बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनि थाखाय जिसु ख्रिस्ट फोरोंनायनि थाखाय जिसु ख्रिस्टआ जिहेतु जोंखौ बुंलांखादों फोरोंखादों जे नों नोंनि सुथुरखौ निमाहा हो होननानै दायनिगिरिखौ निमाहा हो होननानै सोरबाया जोंनि जेंना जुदि सानदोंब्ला बै जेंना सानग्राखौ गाज्रि सिन्ता खालामग्रा सुबुंखौ निमाहा हो होननानै बिनि थाखाय आरजसो खालाम होननानै दिनै जायया मानसि सिथारग्रा मानसि गावथारग्रा
हयथ' मोनसे समाव बिथाङा साननो बाध्य जागोन जे एरिका कार्कआ आंखौ बोरै निमाहा होनो हाखो, बोरै निमाहा होनो हाखो। बे बाथ्राखौ बिथाङा सानसे रियलाइज जानो गोनां जागोन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ फोरोङो अनजाग्रा नायगिरिफोर। गोबां समाव जों मोनथिखानानैबो बावनानै थानोबो हागौ। दा बेयावखाय एरिका कार्कनि जे मावनाय बे खामानिखौ जों गोसोआव लाबोनि आरो जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय बाथ्राखौबो जों गोसोआव लाबोनि आरो जोंनि जिउआवबो जोंहाबो माब्लाबा हयथ' जोंनि सुथुरफोर थानो हागौ, जोंखौ गाज्रि सानग्रा, आंनि थाखाय गाज्रिखौ नायगिरग्रा, आंखौ नस्थ' खालामनो हास्थायग्रा, नोंथांखौ नस्थ' खालामनो हास्थायग्रा नोंथांहाबो दुश्मनफोर थानो हागौ। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, ख्रिस्ट'नि बोसोना, जिसु ख्रिस्ट'नि बोसोना जोंखौ बेखौ थुलुंगा होदों, नोंनि दुश्मननि थाखाय आर'ज खालाम, नोंनि दुश्मनखौ निमाहा हो। बे बाथ्राखौ जोंखौ गोसोखांहोदों। दा बेयावखाय अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जों बे बाथ्राखौ गोसोखांनि आरो नोंथाङा दान्दिसे सम मेगन मिसिबनानै गावखौ थर खालामगोन, मेगन मिसिबनानै गावनि मेलेमखौ बाहायगोन, गुसुयै नोंथांहाबो सोरबाफोर सुथुर दङ नामा बेखौ सानखांगोन, नोंथाङाबो सोरखौबाफोर मेगन सानानै थानाय दङ नामा बेखौ दान्दिसे सम सानगोन आरो दंब्ला नोंथाङा दिनैनो निमाहा होगोन। मानोना सोरगोआव थानाय आफाया जोंनो निमाहा होनो थाखाय अरायबो रेडि। नाथाय आंबो गुबुनखौ निमाहा होनो नांगोन, बे बाथ्राया सैथोथार। दा बेवहाय अनजाग्रा नायगिरिफोर, बेखौ जों गोसोआव लाबोफिननि। दे अब्ला नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनो हास्थायबाय। नोंथाङा थारैनो निमाहा होयोना? नोंथाङा थारैनो गुबुनखौ निमाहा होनो हायोना? नोंनि सुथुरफोरखौ निमाहा होनो हायोना? कमेन्टआव मोन्थिहोदो बे सोंलुनि फिननायखौ। नोंथाङाबो जुदि बेबायदि माबा मोनसे एक्सपिरियेन्स दङब्ला कमेन्टआव बयनोबो मोन्थिहो, जेन बयबो आशीर्बाद मोनो नोंथांनि कमेन्टखौ फरायनायनि गेजेरजों। दे अब्ला नायगिरिफोर फोजोबनोसै आरो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो, लाइक होदो आरो शेयार खालामदो। थेंक इउ।